बर'नि दोरोङारि बागुरुम्बा मोसानायखौ गोरोन्थियै फोसावनाय जादों। बागुरुम्बा.com वेबसाइटआव बर'नि गोग्गा बागुरुम्बा मोसानायखौ गोरोन्थियै फोसावनाय जादों। बर'नि दोरोङारि बागुरुम्बा मोसानायखौ गोरोन्थियै फोसावनाय जादों। वेबसाइटआव नायोब्लानो बागुरुम्बानि मुङाव गुबुन हारिनि गाननाय जोमनायखौ नुनो मोनो। वेबसाइटनि सावगारिफोरा गासैबो एआईनि। लोगोसे वेबसाइटआव दोरोङारि बागुरुम्बा मोसानायनि गानग्रा खसाबखौबो फाननाय जादों। नाथाय बे खसाबा जोंनि बर'नि बागुरुम्बानि नङा। गासै खसाबखौ $79निफ्राय $120 सिम फाननायनिबो फोसावदों वेबसाइटआ। गांसे खसाबखौ $79निफ्राय $120 सिम फाननायनिबो फोसावदों बे वेबसाइटआ बागुरुम्बा.com वेबसाइटआ। दा सोंथिया जाहैबाय बे वेबसाइटआ सोरनि एबा सोर फोसावदों? थाबैनो बेखौ नायबिजिरनो राहा लानांगौनि बर' हारिजों लोगोसे बर' हारिमु आफाद।